खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गोबां कमेन्ट्सफोरखौ नायनानै आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोबाय। नोंथांमोननि गोबाङानो आंनाव सोंबाय थायो जे नोंथाङा मा मावो आरो बे कमेन्ट्सआ ओरैबायदि जाहैबाय दिनै माने बेसेबांबा गोबावनिफ्राय बे कमेन्ट्स मोनसेया सोंहरबाय थानाया आरो बिनि थाखायनो दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन आं मा मावो। आं एक्चुअली 2008 आवनो बै तामिलनाडुआव फैदोंमोन आरो 2008 निफ्रायनो दासिमबो बे तामिलनाडुआवनो मावगासिनो दोङो आरो बिनि गेजेराव आङो कम्पानि गंनैल' सोलायदों। सिगांनिफ्रायनो गंसे कम्पानियाव मावै बहुत बोसोर जानानै थांनाय 2023 आव आङो बै आवगायनि कम्पानिखौ गारनानै गुबुन मोनसे कम्पानियाव थांदों आरो आंनि खामानिया जाबाय लाइन लिडार होनो। लाइन लिडार माने मा मोनसे लाइन थायो जे दा जोंनि कम्पानिया TVS नि बाइकनि फ्रेमफोरखौ बानायो आरो बै फ्रेमफोरखौ रबट बा मेनुवेलैबो सुबुंफोरा वेल्डिं मारियो आरो बै रबट वेल्डिं मारिनायाव रबटआ गेजेर गेजेर बै जि जायगायाव वेल्डिं मारिनांगो बै वेल्डिं मारिनाय जायगानिफ्राय एसे गोजान जालाङो, माने जायगायाव मारिया, गेजेर गेजेर बियो एसे अफसेट जालाङो आरो बै अफसेट जानायखौ आङो फाहामनांगो आरो बेफोर गासै खामानिखौ आङो इमान बोसोरनिफ्राय थाय नायनो सोलोंदों आरो आंहा बिदि जेबो इन्जिनियार डिग्री बा गेदेर डिग्री आंहा गैया। आङो मेट्रिक पास खालामखांनानैनो बे तामिलनाडुआव फैदोंमोन आरो नाय सोलों दिनै बे खामानिखौ मावनो हानाय जादों। एक्चुअली बेफोर खामानियाव बांसिनानो कम्पानियाव इन्जिनियारफोरखौ लायो, नाथाय आंहा जि एक्सपिरियेन्सखौ नायनानै आंखौ बे खामानियाव दोनदो आरो दासान्दि आंनि सिङाव 35 जन कर्मचारि थायो, खामानि मावग्रा। बिथांमोना फ्रेमफोरखौ सेटिं खालामो, माबोरै फ्रेमखौ वेल्डिं मारिनांगो, अबेखिनियाव मा खामानि, बेफोरखौ गासै खामानिखौ जाबाय आं नायनांगो आरो जायखिजाया कम्पानियाव लाइन वाइज माने मोनसे प्रडाक्शननि लिमिट थायो जे जोंनि कम्पानियावबो दा 35 सुबुंफोरखौ लानानै 450 खान फ्रेम बानायनांगो आरो बे मोनसे टारगेट आरो सानफ्रोमबोथ' जाया बिदि, मानोना रबटफोरा गाज्रि जायोबा कारेन्ट थाङो, बहुद बिदि प्रब्लेम फैनाय, थेवबो 430 420 बिदि जोङो सानफ्रोमबो बानायो। आरो फार्स्ट जेब्ला आङो हाबजेनदोंमोन आंबो सासे लेबारानोमोन, आंबो खामानिखौनो मावोमोन। बेयाव वेल्डिं कम्पानिफोराव गोबां रोखोमनि भेकेन्सि थायो, जेरै हेल्पार्स, अपारेटर बा लाइन लिडार बा वेल्डार, बेफोरबायदि। दा हेल्पारफोरनि खामानिया मा जायो, हेल्पारफोरा जाबाय बै वेल्डारफोरखौ हेल्प खालामनाय बा मेटेरियेलफोर लाबोना होफैनाय, मेटेरियेलफोरखौ लगायना होनाय, बेफोरबायदि। आरो अपारेटरनि खामानिया जाबाय मेचिन सालायनाय, रबट सालायनाय बा मेचिन सालायनाय, बेफोरबायदि। आरो लोगोसे वेल्डारफोरनि खामानिखौथ' आरो नोंथांमोना मिथिगो, बेयाव वेल्डिं खालामनांगो, मोननै लहानि बुस्थुखौ जइन्ट खालामनो थाखाय जि वेल्डिं मारियो बे जाबाय वेल्डार। आरो दासान्दि जों थानाय जायगाखिनियावल' नङा, गासै तामिलनाडुफोराव बांसिनानो बेफोरबायदि कम्पानि दङ आरो जायफोरा वेल्डार जानो हादों बिथांमोना गोबां रांबो खामायबाय दङ, मानोना वेल्डारनि एसे पेमेन्टआ बयनिख्रुइ बारासिन। आरो बिनि सायाव जाबाय जोंनि लाइन लिडारफोरनाबो मथा मथि जायै लोङै आरामै माने थानो हानाय सेलारिखौनो होयो कम्पानिया। आरो बेनोसै। आरो आंनि गामिया जाबाय पुब कर्दैगुरि होननाय हारसा गामिनि गेजेराव दाबसेल' गामि फिसा दोङो आरो जाय गामिया बड'लेण्डआवबो गोलैयासै। जोंनि डिस्ट्रिक्टआ जाबाय बरपेटा, दाबो बरपेटायानो गोलैयो जोंनि डिस्ट्रिक्टआ।
आरो बै जायगानिफ्राय फैनानै दाबो आङो फेमिलि लानानैनो दोङो दिनै फेमिलि लाना थानायाबो 10 बोसोरानो जाबाय बे जायगायाव जोबोद मोजां खामानिया जेबो बारा टेनसननि खामानिबो नङा मात्र मा थांनांगो बेयाव कम्पानियाव थाबाय थाबासो रां मोनगोन कम्पानियाव थाङाबा रां मोना बेनो आरो प्राइभेट साख्रिफोरखौ नोंथांमोना मिथिगो माबायदि आरो आं सानो जोंनि जि सरकारि साख्रिफोराबो जुदि प्राइभेटफोर रखम स्ट्रिक्ट जायोना अब्ला जोंनि इन्डियायाबो बहुत आरो डेभेलप जागोन होननानै आङो सानो आरो लोगोसे गोबां सुबुंफोरानो कमेन्ट्सआव आंखौ माने बुंहरदोंमोन जे तामिलनाडुनि मानसिफोरा मोजां नङा तामिल मानसिफोरा दानथारो बुथारनायाव माने बांसिन बिसोरो बेफोरबायदि खामानिफोरखौ मावो नाथाय आङो इमान बोसोर थानानै मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों मा नोंथाङा जुदि मोजांबा नोंथाङा नोंथांनि खामानिजोंल' लोब्बा लाखिबा सोर नोंथांखौ मा खालामगोन जासिनानै रावबो सासे मानसिखौ सोबानोबो फैया बा बुनोबो फैया नोंथाङा जुदि माबाफोर गोरोन्थि मावदों नोंथाङा जुदि माबाफोर बेफोरबायदि खामानि मावदोंबा नोंथांखौ तामिल मानसियाल' नङा आसामनि मानसिबाबो आसामावबो मानसिफोरा लोगो नांनानै बुगोन बा आरो बुनो मानो साहस मोनो मानोना जोंहा रावबो गैया जोङो इमान गोजाननिफ्राय फैनानै बे जायगायाव थाफैदो आरो लोगोसे दा आं इमान बोसोर थानायजों तामिल रावफोरखौबो सोलोंनानै दा रोंनाय जाबाय आंनि फिसालायाबो तामिल स्कुलावनो फरायनानै दाबो बेबो तामिल बाथ्राफोरखौ कानाडा बाथ्राफोरखौ पुरा रायज्लायनो रोंजोबगो लोगोसे हिन्जावाबो आंनि बे कम्पानियावनो खामानि मावबाय दोङो आरो एसेनोसै आं नोंथांमोना सोंबाय थानायखाय बे भिडिअखौ बानायबाय दिनै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबाथाय आरो नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोनो मानोना इउटुबाव आङो गोबां नुयो जोंनि बर' हारिनि जेसेबां गेदेर गेदेर बेफोरबायदि इउटुबार दोङो बांसिनानो सोरबा सोरखौबा रस्ट खालामबाय दोङो सोरबा सोरनिबा भिडिअखौ होनानै फंनैसो बुंबाय दोङो बेफोरबायदिया माने मोजां नङा मानोना सोर मा मावदों मा मावाखै बेफोरखौ जोङो नायनानै बा बेफोरखौ खोन्थिनानै रावनिबो सिगाङाव रावखौबो जेबो सोलोंहोनो हाया नाथाय आं नोंथांमोननो किसुमान क्राइम भिडिअबो लाबोयो जेराव माबायदि क्राइमफोरखौ सुबुंफोरा मावो माबायदि क्राइम मावखांनानैबो सिरियै बिथांमोना पुलिसनिफ्राय खारग'नानै थानो नागिरो बेफोरबायदि भिडिअखौ आं लाबोयो लोगोसे मटिभेशननिबो भिडिअ आं सिगां लाबोदोंमोन नाथाय आं नुनो मोनदों जे जोंनि जि बर' अडियेन्सफोरा बांसिनानो बै रस्ट टाइपनि बा सोरबा सोरखौबा गाज्रि गाज्रि बुंनाय बा सोरनिबा भिडिअ खोन्थानाय बेफोरबायदि भिडिअफोराव बांसिन इन्टारेस्ट बायदि आं मोनो मानोना आंनि भिडिअ भिउस बारा फैया आरो भिउस फैयाबाबो आङो बिदिनो नाजाबाय थागोन बिदिनो बेफोरबायदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन आरो जि सानैसोआ सापर्ट खालामो बेयावनो आङो गोजोननाय मोनो आंनो बारा लाख लाख भिउसबो नाङा बा आंनो बारा लाख लाख साबस्क्राइबारबो नाङा जि एसे एला आङो कम्पानियाव खामानि मावखांनानै सम मोनो बेयावनो आङो एसे सम दिहुननानै बेफोरबायदि भिडिअखौ बानायो आरो लोगोसे एडिटिं खालामनोबो आं बारा सम मोना थेवबो रबिबारफोराव हायोबाथाय आं मोजां भिडिअ लाबोनो सानो नाथाय समानो जाहैया मानोना कम्पानिनि खामानिया जाबाय 8 घन्टा मावखांनायनि उनाव नोंथाङा जुदि बेयाव घन्टा 3 घन्टा 4 जुदि एक्सट्रा मावनानै होबोयोबा अब्ला नोंथाङा पार आवार 120 बा 130 गाहाम रां मोनो पार आवार्स बेनि थाखायनो थाबोनो गोनां जायो मानोना बाहेराव थानायफोरखौ नोंथांमोना मिथिगो न'नि भारा होनाय जानाय लोंनायनि गासैबो बायजोबनांगो आरो बिनि थाखायनो कम्पानियावनो आङो 12 घन्टा 13 घन्टा बिदि थाबोयो आरो थेवबो फैनानै जुदि हायोबाथाय भिडिअ बानायो आरो हायाबाथायथ' आरो उपाय गैया नोंथांमोना मिथिगो आंनि भिडिअफोरा कन्टिनिउ फैयानो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।